थांनाय 2021 मायथाइयाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननिफ्राय बुबमेश्वर हिल इक' टुरिजियाम कमिटिनो दावबायारि फालांगिनि गनायथि होदोंमोन चिरां जिल्लानि दांथल ओनसोलनि बुबमेश्वर हाजोआव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ। नाथाय बे थावनिखौ गुबुन हान्जाफोरा बिफाननिफ्राय एबा गावसिनि आफादनि जेबो गनायथि गैयाजासे आवग्रिनानै बेले-बेजे सोमजिहोनो नागिरदों होननानै गोख्रों अजद होदों बुबमेश्वर हिल इक' टुरिजियाम कमिटिनि बोसोनगिरि बैजिं दैमारिया। लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ आवग्रिदोंमोनब्लाबो बिथाङा जेबो सानाखैमोन, नाथाय सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ बोस्रांनो हायो होननानै बिथाङा फोरमायो। जाथाया जाहैबाय जों थांनाय 2021आव थारमाने डिसेम्बर दानावहाय जोङो लास्ट उइकआव मोनसे जों सावरायमेल खुंदोंमोन। बे ओनसोलनि बे जोंनि इक' टुरिजिम निजेनिखि स्पट बेखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरावहाय जोङो माखासे मानसिनिफ्राय गार्जेनफोरनिफ्राय जोङो साजेसनबो मोनदोंमोन आरो डिअ' सारनाव जोङो एप्लिकेसन होनानै डिअ' सारा जोंनो बे जायगाखौ जोंनो लिखितबो होदोंमोन, लिरनानैबो होदोंमोन। माने आइबिनिफ्राय 500 मिटार एरियाखौ जोंनो हगारना होदों। दाबो जोंनाव दं लिरनाया। बे हिसाबै जोङो बे जायगायावहाय जोङो पिकनिक स्पटबो खुलिनाय जाबाय आरो जाकजमकैनो जों बयखौबो लानानै जोङो बे खामानिखौ मावनायबो जाबायबो आरो 2001आव मोजाङैनो जानानैबो थांबायबो। नाथाय दुखुनांथाव खोथा, नै दाख्लैसो माने जोंनि बे जेनोखि खामानि मावनांगौनि आरो जोंनि खामानि मावनायनि उन्नति बेखौ नुनानै माखासे मानसिफ्रा माने डाइरेक्ट सोङा हुसिया माने बे जायगायावहाय खामानि मावफैदों। थिगासे खामानि मावदोंबाबो जों जेबो बिथांमोनखौ बादा होआखै। जोङो डिपार्टमेन्ट बा प्रसासननि सिगाङाव सोंहैदों, आच्छा जोंनो अर्डार हरबाय नोंसोरो, अर्डार हरनायाव बोरै मालाय मानसिया बेवहाय खामानि मावनो हाखो, बेबादि सोंहैदों आरो। सोंनाय लोगो लोगोनो जोंहा डिअ' सारा बुंबाय, हाब बेथ' जानो हाया, मोनसे जायगायाव मोननै पारमिसन जानो हाया होननानै फैनानै बादा होफैदोंमोन। बादा होनायाव 1-2 घन्टासो बिसोरो खामानिखौ मावाखैमोन। बेनि उनावहाय आरो खामानि मावबाय थादों सानथाम। आरो नेक्स्टआव जों पुलिसनोबो जानायबाय, जोंनावथ' नैबिदि अर्डार दं, पारमिसन दं, रेजिस्ट्रेसन दं, बेखौबो लेखाखौ देखायहैबाय जों। बेबो बादा होफैबावबाय, बिसोरनिखौबो खोथाखौ मानिया। दा बिराद जों दुखुनांथाव। दा बे ओनसोलावहाय जों आवगोलहाय जों जि मोजां सावरायलायदोंमोन, दा सावरायलायनानै जोङो आरामसे ओनसोलखौ जों डेभेलप खालामनो जों सानबाय थादोंमोन। आवगोलनिफ्रायनो जों बेखौ सेस्था खालामबाय थादोंमोन। नाथाय जों दा आयेननि आरो डिअ' सारनिफ्राय जोङो एकदम जोङो गोख्रोङै जोंनो नांथारगौ। दा मानि थाखाय बेखौ जोंनि बे जेनोखि पारमिसन मोननाय बे ओनसोलखौ मानो गुबुन ससाइटि दानानै माने सेख'फैखो। दा आरो मोनसे खोथा बाव बुंनो लुगैदों आङो, बे ओनसोलनि सासे प्रमद बर' होननाय दं। बेयो जोंनि चिफ प्रमद बर' नङा बे ओनसोलावहाय। जोंनि आवगोलनिनो बिपिएफजों बा सोरबा एजिपि टिजिपि संगठनजों बे प्रत्येकजोंनो बे रायलायो, बे लिडार बादि एसे खालामबाय थायो। ओमफ्राय बे बिपिएफ सरखारनिफ्रायनो बे साख्रि मोन्दों हस्पिटालावहाय, बे जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालाव। खिन्थु बे बिथाङानो बे दा नैबे सेख'नायाव प्रेसिडेन्ट जानानै, मोनसे ससाइटिनि प्रेसिडेन्ट जानानै सेख'दों। मा हान्जा? हा? बिथांमोननि हान्जा मा नाम? बिथांखौ आं हान्जा होना मिथियामोन। एक्सुवेलि बे गेजेरजों खामानि मावबाय थायो दा। नङा, आफाद बिसोर ससाइटि जानाय मा नाम? बेबो एखेखौनो दादों। बे बुबमेश्वर इक' टुरिजिम बिसोर ससाइटि, जोंना हिल्स। ओं, बे एसेल' सोलायदों। नोंथांमोननि रेजिस्टारनि जिखिनि पारमिसन मोननाय बे मा नाम? जोंनिया नैबावनो दङ, जोंना बुबमेश्वर हिल्स इक' टुरिजिम बे नाम हिसाबै पारमिसन? ओं, पारमिसन डिअ'फोरनिफ्राय। ओमफ्राय बे मानसिया दा साख्रियाल। जों रायलायबायबो उकिल थुकिलजों, खुनु ससाइटियाव साख्रियाल मानसिया प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि जानो हाया। ओं, ओमफ्राय गोख्रोङै जों बेखौनो बुंनो नागिरदों, बे जायगाया क्लियार जायाबा जों बिथांनि थाखाय बेब'स्था लागासिनो दं, बेखौनो सानदों आरो बेजों लोगोसे आं बुंबावनो लुगैदों, बे ओनसोलाव बुहुद बेखार मानसि। नैबेहाय जोंहा मोनसे फार्म दं, लबार फार्म दं बे बुबमेश्वरावनो, फरेस्टनि। बिथांमोनहा मावगासिनो बुहुद बोसोरनिफ्रायनो 20 बोसोर।
बिथांमोनखौ रावबो डिस्टार्बबो होआखै एफेक्टबो खालामाखै जेनेबा बेखार मानसि हिसाबै आरो निजस्व रोंगोरा सारानो रोंगोरा दाङरियानो बैयावहाय मोनसे रबार फार्म दङ माखासे मानसिखौ लानानै बेखौबो जों जेबो सानाखै बे गाव सोरबा मानसिखौ एंगेज खालामनानै दोननो नागिरदों बेखौ जों जेबो माबायाखै खिन्थु जोंनि नैबे बेलायावहाय मानो बिदि सानदों आं दुखु मोनदों आरो जिनिसा बिराद परिस्थितिया गाज्रि दा बिराद कन्ट्रल खालामनांदों जोङो गथ'फोरनि जेनाखि बुलायनो नागिरनाय नोजोर होलायनाय नेरलायलायनाय दिनै जों फैबाय नै खारलायबाय बेबादि सिस्टेम जागासिनो दा मोननै हानजानि गेजेराव सावरायलायनाय जायाखै नामा सावरायलायाखै दाखालि पुलिस फैदोंमोन सावरायनो लिंहरदोंमोन पुलिसा बिसोरजों जों थाङा होनदों दांथलनि आइसि बिथाङा फैदोंमोन एकदम जों बिसोरजों थाङा डाइरेक्ट जोंहा लिडार दं डाइरेक्ट बिदि आरो मोनसे खोथाया जाहैबाय थांनाय बोसोराव जोंहा रोंगोरा मानिनो गोनां रोंगोरा बिथाङानो एमसिलिमोन बिथाङाबो जेबो डिस्टार्ब होआखैमोन जोंखौ बे पिकनिक स्पटआव दासो मा जादों हमनो मोनासै आं दा परिबर्तनावसो बिदि नियम दं नामाथाय आं बेखौसो सानलायलांबाय सोरनिबा पारमानेन्टखौ माबानाय मानाय नोंथांमोना बिथांमोनखौ रायलायनो नोंथांमोननि मोननै दोलोनि गेजेराव रायलायनो समाधान जालायनो थाखाय खावलायहरनो सानो नामा खावलायनाया जाहैबाय जोङो दा जोंनि राजनितिक हिसाबै आङो BPF थिनबाबो सोरबा UPL थिनबाबो आं मानिनाय नङा जोङो सरखारनिफ्रायसो बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायसो जों लाइसेन्स मोनो नालाय बिथांमोना कमप्रमाइस खालामनानै होयोबा बे माबा मोनसे जानो हागौ खिन्थु आङो सोरबा जोंनि BPM लिडारबाबो मानिनाय नङा सोरबा UPL लिडारबाबो मानिनाय नङा डिपार्टमेन्टआ कमप्रमाइस खालामबा माबा मोनसे जानो हागौ राजखान्थि भाबै सावरायनोखौ नाङा राजखान्थि खुनु माबायानो जों लाबोआखै उलिगान लाबोआखै उलिगान लाबोखाखैमोन जों राजनितिनिफ्राय दा बे आरो মানে যেনেকৈ কৰিছোঁ আৰু কি যে আমি সুচাৰুৰূপে যাতে সকলোৱে ভাই মিলিয়ে মানে কামখিনি আমাৰ যদি আমি উন্নতি পথত নিব পাৰোঁ আৰু কি আমি সেইখিনিয়ে ভাবোঁ সমস্যা তো আমি আগতে 2000 চনতে আমি কৰা আছে তাৰপিছত ধৰা 2021ত আৰু বেলেগ গ্ৰুপে কৰি মানে আমাক ডিষ্টাৰ্ব দি আছে সেই ডিষ্টাৰ্ব দিয়াটো আমি ভাল পোৱা নাই লাগিলে আমাৰ লগত সিহঁতেও আহক আমি যিহেতু আগতীয়াকৈ আমি কৰিছোঁ স্পটটো আমি বনাইছোঁহে আৰু আমি বহুত টকা খৰচ কৰিছোঁ তে আমাৰ লগতে আহক লাগিলে আমি সিহঁতকো খেদি দিয়া নাই গতিকে একেলগে কৰিলে আমি ভাল পাওঁ আৰু কি মিলাজুলি কৰি আমি মানে বিভাজনটো ভাল নাপাওঁ গতিকে বিভাজন নোহোৱাটোৱে আমি বিচাৰোঁ যোৱা বছৰ একো বিৰোধী আমাৰ নাছিল তে এইবাৰ কি জানো হৈছে বা কোনোবাই কিবা উচুটনিয়ে দিল না কিবা কৰিল তে এইবাৰ মানে আমাৰ ওপৰত মানে ভালেখিনি সিহঁতে কৰি আছে আৰু কি ডিষ্টাৰ্ব কৰি আছে যাৰ ফলত মানে আমি কৰা কামখিনি সিহঁতে ভঙাইও যায় এনেকুৱা আৰু কি আৰু আমাৰ গেট চেটবিলাক ভাঙাইছেই প্ৰায় গতিকে আমি সেইগিলা ভাল পোৱা নাই আৰু কি আমি ভাবোঁ যে আমাৰ লগত লাগিলে একেলগে গোটাইকেইটা মিলাজুলা কৰি আমি আৰু ডাঙৰ কৰোঁ আমি মানে হিংসা হিংসিটো ভাল নাপাওঁ আৰু আমি মানে সুচাৰুৰূপে হ'লে খুব শান্তি পাওঁ বহিমে যদি সিহঁতে আলোচনাত আহে আমি বহিম সেইটোত আমি আছোঁ যে আমি যে সিহঁতৰ লগত কিবা এটা হিংসা কৰিছোঁ বা কিবা হিংসা ভাৱ আমাৰ নাই কিন্তু